खुलुमबाय खुलुमबाय आंनि लोगोफोर हेलौ लोगोफोर आंनि उन्दै उन्दै बर' हारिनि बिर जोहोलाव फंबाय बिनानावमोन आसा खालामो नोंसोर गासैबो मोजाङैनो दङ आरो नोंथांमोना आंनि भिडिअ'आव हाजासे मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि नखरनिफ्राय जय हिन्द आं नोंसोरखौ जेसेबां हायो आंनिफ्राय सनमान होगोन आसा खालामो फंबाय बिनानावमोन नोंसोर गासैबो गावबा गावनि मोजां खामानिखौ मावलांबाय थागोन होननानै बड'लेण्ड टाइगारा बिटिआरनि नंगौआ नन बिटिआर सोबाव नलबारिनि सोबाव बुरबगा आं धमधमानिसो सानोमोन नन बिटिआरनि बिटिआरबो गोलैया बुरबगा बेनिफ्राय बेनि बड'लेण्ड टाइगारनि हिन्जावा हारसा आं मिथियामोन हाबा जानाय होननानै गावसोर गामिनियानो खोन्थाहरबाय आंनो हाबा जानाय हारसा हिन्जाव हाबा जानायखायनोथ' बेयो हारसा हिन्जावजों हाबा जानायखायनोथ' माने मा बै मामाजो गावनिया बे हिन्जाव हारसा नालाय मामायाबो हारसा नालाय माने थैया मिलायलायो थारमाने बेनिखायनोथ' मामानिथिं थांबाय थायो बुजिदों ना बड'लेण्ड टाइगारनि हिन्जावा हारसाखायनोथ' बेनि थैया ओमफ्राय जोंखौ नन बिटिआरनि मानसि इयो हायोबा गाव बिटिआराव हाबफाया मानो बुरबगा सारला बिटिआर जाफैनाय नलबारिनिफ्राय नोङो बिटिआराव हाबफैनाय नोङो बेनिखायनोथ' बियो जोंखौ गासैबो आंनि लोगोफोर बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम आरो गावबा गाव इउटुबाव होजोबना ला बे नन बिटिआराव थानानै हारसा हिन्जाव हाबा खालामनायखायनोथ' जोंखौ बर'खौ बियो बुलायनो नागिरदो बेखौनो इउ पि पि एल नि गथ'फोराबो नंथारगौ होननानै भाई बेनि बाथ्राखौनो लानानै नांनो नागिरो भाई बेफोरबायदि माबा नाङा होनखायो आं जों खौसे जानांगोन जोंखौ गादबजोबथारबाय नोंसोर गुबुन जायगायाव नायफाय आं जाय जायगायाव दङ बर्डारसो नोंसोर नायफाय न'फोरखौ माबायदि लामाफोरखौ नायफाय जों दुखु मोनो बाहेरायाव गिदिं जोंनि बर' हारिया खौसे जायोब्ला जों मोजां जायोब्ला जोङो ग्लास बायदि जागोन बर' हारिनि लामाफोरा आं बेखौसो सानो जोंनि बर' हारिनि लामाफोरा न'खरफोरा जाहाथे मोजां जाजोबो आं बेखौसो सानो लोगोफोर आरो माखौ बुंदो 15 किल'मिटार 10 किल'मिटार साइकेल सालायनाय होनना बुरबगा सारला आं एबार सुटियाव थांबा नों आंखौ नाय जोङो 10 किल' बानानै हदाय 20 किल'मिटारखौ खारखायो फुङाव बुरबक बड'लेण्ड टाइगार 10 किल' बाहोबा नों खिबुगोन माथो 10 किल'आ जोंनिया बेगखा बालाया 15 किल'मिटारा जोंनि खारखानाय खोनाबाय आं मिथियामोन बड'लेण्ड टाइगारा एसां माबा होननानै हाबा जानाय हिन्जाव गथ' गथाय दङ होननाय इमान बुरबक सालायो बड'लेण्ड टाइगार आं नोंखौ बुंखाबाय आरो गासैबो आंनि लोगोफोर जाय बड'लेण्ड टाइगारखौ गाज्रि मोनखायो नोंसोर सिन्था खालामनाङा बेखौ थारमाने भगबाना गासैबो मानसिखौ रायनो होदोंमोन बेखौ बेनिफ्राय लास्टआव भगबाना बेखौ जोख्लायना जेम्सखौ रायनो होदो नोंसोरथ' जेम्सखौ मिथिखायो जेम्सआ होनखायो आं डेन्जार माने आं बुंखाया भाई आंदो सलिया थारमाने आंदो सलिखाया बेफोरो होनखायो आं बड'लेण्ड टाइगारनि गोदना जागोन आरो आंनि आखाइ जागोन रायजोफोर इयो आंनि सायाव बेसेबां भिडिअ बानायथां बेखौ दा जेबो भिडिअ बानायना बुंथ'ला आं थांग्रोनो हो अब्लानो नोंसोरो जेसेबां बड'लेण्ड टाइगारनि जेसेबां बड'लेण्ड टाइगारा जायखौबो रायनानै गाव देरहानाय बायदि मोनदो बेखौ भगबाना मा खालामदो इन्जय लायै लानो होनानै जेम्सखौ रायना लानो होदो मानो होनबा जेम्सआसो बेखौ हागोन नालाय नोंसोर नाय आं जेरै बुंदो एरै मावगोन आं बड'लेण्ड फाइटारखौ लोगो हमगोन न'आव थांगोन बे थारमाने जोंखौ बिटिआरनि नंखाया नालाय जोंखौ बर'खौ बर' बुदलाय होनानै इयो मा खालामनो नागिरदों गाव हिन्जावनि हारसानि न'आव खारना थाहैगोन थारमाने इयो बिनि आइडिया मिथिगोन ना बर' हारिनि रायजोफोर बे नन बिटिआरनि मानसि इयो माने बिटिआर इसोर गावनि जायगाया मालाबाबो जाखाथारा थारमाने बिटिआराव हाबनोनो हाखाथारा नलबारिनिसो ओइ दारि गोलावफोरनि जायगानिसो इयो बेनिखायनो मा आयदा खालामदो गोसोआव जोंखौ बुदलाय होनानै गाव हिन्जावनि न'आव खारना थाहैनाय आयदा खालामदो इयो मिथिबायना बेनि बाथ्राखौनो लानानै नोंसोरो बिराद माबा सानो आं होनखादो जेसेबां मानसिफोरा बड'लेण्ड टाइगारखौ गाज्रि मोनोमोन एबार आंजों नांना लाबाय इयो माने भगबाना बिदिनोखा भगबाना मानसिखौ बिराद इन्जय खालामनाय फार्स्ट टाइम उनाव भगबानखौ नों इन्जय खालामै भगबानखौ बावो नालाय भगबाना ग्रोब जोख्लायो बैखौ दा जोख्लायदो जेम्सनि जायगायाव जेम्सनि भिडिअ फाइनाल होदो थारमाने मोनसेबो ओंथि गैया भिडिअ मिनिंलेस भगबान आं नायाखैबो बेनि भिडिअ आं बेनि भिडिअ आवाज सानसेबो नायफेरा आं बुरबकनि बेंग्राग्रान
नै आखाइदो मोजोमनानै उदैनि साइडआव सौगोन ना खामि हारा मोनथामबायाबा मानसि नङा बड'लेण्ड टाइगार बुदलायनोबा बुदलायनो होन भाई आरो नोङो आंदो भिडिअ'आव नांलायखांनानै नोङो आंदो बुदलायनोबा बुदलायनो होन फिल्डआव रायजोफोरखौ लाना बुदलायगोन आंनि खेबसे सौनायाव नैदो मोजोमनानै उदैनि साइडआव नोंनि खामि हारा मोनथाम जवाबा आं मानसि नङा खेबसेल' रांगाव बेयाव लानानै नोंखो ओरै जजोबखागोन नोंनि हाराया उल्था खलबारना खर'आव जोगोन आं नोंखो फिल्माव आं जेरै जायोना उल्था खलबारना खर'आव खोलैगोन आथिंखौ आं नोंखो बड'लेण्ड टाइगारा नन बिटिआरनिसो आं नन बिटिआरनि मानसिफोरखौ गाज्रि मोना बे नलबारिनि साला गावगाय बिटिआराव हाबफैनो गारनानै हिनजावा हारसा नालाय भगबान आंथ' हारसादो मिलायनायालै आं थैलांगोन भाई आं गाबोन मोनसे भिडिअ लाबोगोन आं थैलांगोन खिन्थु आं हारसादो मिलायनायालै आं मानोबा मिथिया आं मानोबा हाया हारसाजों मिलायनो मानो होनबा गोदो आंनि न'खौ हारसाफोरा बुख्रुबखांजोब्बाय खेबसे पुरा जानि न'खौ पुरा बुख्रुबजोबदों हारसाफोरा आंनि आदाया माबामोन नालाय बिएलटिमोन नालाय हारसाफोरा बुख्रुबजोबदों थारमाने आं मिलायनायालै सिदे थैनो बाय आं सिन्था खालामनाङा लोगोफोर रावबो सिन्था खालामना बड'लेण्ड टाइगारनिसिम आं थांगासिनो दङ आं दबथायगोन बेखौ आंनि सायाव बेसेबां भिडिअ बानायथो नोंसोर खर' सानाङा आंखौ थांग्रोनो हो बड'लेण्ड टाइगारनि गोदोना जागोन आरो आंनि आखाइ जागोन बड'लेण्ड टाइगारा गावखौ सानदो बड'लेण्ड टाइगार नोङो जेब्ला उन्दुगोन ना जेम्सनि मेगना नायनाय जागोन नों सानदो दिनै हर जाबाय दख' 3ता जाबाय उन्दुनोसैलां आंहा जेबो गिनला गैला सानना नोङो जेम्सआ इ समाव मेगना जेम्सनिया नायनायसो जागोन मोसौ साला 10 किल'मिटार साइकेल सलायनाय बाथ्रा बुंदो 20 किल'मिटार खारो 15 किल' बाखायनानै खदाय सोरांबानो सिन्था खालामनाङा बड'लेण्ड टाइगारनि गासैबो एगेन्स्टफोर आंदो जेम्सनियाव फैना लाबाय एबार होनखायो आं माने रावबो बेखौ जेबो बुङाखै नालाय जेम्सनो नांना लाबाय इबो आंनि खाथिदो भगबानानो लाबोखादो बेखौ माने जेम्सदो नांहोनानै बेखौ खोलैना दोनो होनना भगबानासो लाबोदों आंजो आं रावखौबो आंनि उन्दै फंबाय बिनानाव आं रायलायबा गुजुनाय बारा जाबाय दं आरो जय हिन्द नमस्कार